बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों मा रेजुलेसन लानाय जाखो मा थांखिफोर जोङो थांनाय 8, 9, 10 जानुवारि 6थि बोसोरसालिया जथुमा सनितपुर जिल्लानि कैलाजuli रौनिया फोथाराव खुंनाय बेवहाय जों CWC मिटिं 9 अक्ट' 8 जानुवारियाव मोनाबिलियाव जायो। बेनिफ्राय मैया सानसे जों सावरायबावबाय। बेनिफ्राय दिनै अपेन मिटिं नैबे 8 आरो 9 जानुवारियाव जा सावरायनाय जोंनि CWC आरो डेलिगेट्स मिटिंनि रेजुलेसना बेनो जोङो आसाम सरकारा जोंखौ 3 जानुवारियाव सर्बानन्द सनवाल बिथाङा लिंहरदोंमोन। 25 डिसेम्बराव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लिंहरदोंमन। बिथांमोन लिंहरनायाव बिथांमोना आसाम गभर्नमेन्टनि जानाखि दृष्टिभंगि आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बर' कसारि अट'नमास दानाय बागै क्रिएसन अफ बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि थाखाय बिथांमोना जोंनो केटेगरिकेलि खाथां माखासे खोथा बुंदों जे जोङो देरि खालामनो गोसो गैया। जोङो फेब्रुवारि दान आरो मार्च दाननि गेजेरावनो बे प्रक्रियाखौ जों फोजोबसिगोन। माने बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ बिसोर दानानै होसिगोन। ओंखायनो जोङो CWC आरो डेलिगेट मिटिङा बे जानाय बिथांमोननि बुंनाय बिथांमोननि दृष्टिभंगि आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जों बेखौ बरायो। आसा खालामो बिथांमोननि कमिटमेन्टआ बे थागोन। बे नाम्बार 1। नाम्बार 2 दा जों खोनाबाय थादों जे बर' समयसाखौ लानानै आरोबाव मोनसे NDA-जों सुक्ति जानो थांगासिनो दं। बे सुक्तियाव जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ लाबोगोन होनना बुंदों। जों नाथाय जोंनि बेनो स्पष्ट क्लियार जों सावरायबोदोंमोन। दा बेखौ जों दैखोग्रोदों माने इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसना दैखोग्रोदों। ओंखायनो मोनसे सुक्तिया जानो गोबाव जायोना थाब जायो। थाब जाजानायखौ जोंबो लुबैयो सुक्तिखौ। नाथाय जों सावरायनानै देरि खालामालासेनो बे समयसाखौ फोजोबनांगौ। जोंनि डेलिगेटआव बेखौ जोङो सावरायदों। बे खोथायाबो थिग। जोङो बेखौबो बुंना लागोन जुदि बर' सुक्ति जायोब्ला वान अफ दि सिगनेटारि इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसनखौ होनांगौ। ओंखायनो वान अफ दि सिगनेटारि टु दि मा होनो NDB सुक्ति बा बर' सुक्ति जुदि जायोब्ला जानो थांगासिनो दंब्ला जोंखौबो सावरायनाय प्रक्रियायाव निगसियेटिं प्रसेसआव डायलगाव फर्मेल डिसकासनाव जोंखौबो बाहागो होनांगौ। जोंखौबो जोङो EBPनि लिडार्स अर्गेनाइजेसनखौ जरित खालामनांगौ। जरित खालामनानै सावरायनायाव मा फैयो होमबासो जों मिथिनो हागोनलाय। ओरैनो जोंखौ सिगनेटारि जागोन होननानै बुङोबाथ' जाया। ओरैनो सिगनेटारि जानांगौ होनबाथ' जाया। ओंखायनो जों बे डेलिगेटआव रायज्लायदों। बे सेकेन्ड रेजुलेसन जोङो बे ओनसोलाव 35,000निख्रुइबो बुरजा बर' मानसिफ्रा पन्सायत इलेक्सनाव बाहागो लानो हाया, भट होनो हाया। MLA होयो, MP होयो। नाथाय एखे व्यक्तिफ्रानो एखे भटार्सआनो MLA MP इलेक्सनाव भट होनो हायो, पन्सायत इलेक्सनाव होनो हाया। ओंखायनो जोङो डेलिगेटआव CWC जों सावरायदों जे खम समनि गेजेराव आसामाव गैयै खोथाखौ नैबेहाय माने समयसा रोखोमै सरकारा माने खालामबाय थादों। ओंखायनो जाहाथे समयसाखौ जाबायब्ला समाधान खालामनांगौ। ओंखायनो पन्सायत इलेक्सन खालामनायनि बेब'स्थाखौ बेहाय थाबैनो खालामनांगौ। बेजों लोगोसे जोंनि जानाखि शेड्युल ट्राइब्स एन्ड आदार ट्रेडिशनेल फरेस्ट डुवेलार्स रिकगनिशन अफ फरेस्ट राइट एक्ट 2006 बे इन लेटार एन्ड स्पिरिट बेनि जानाखि प्रक्रियाखौ फोजोबाखै दाबो। 5 बोसोर जानानै थांसै, 1.5 बोसोरल'सै। दानि BJP BPF दलनि सरकारा 5 बोसोर जाना थांसै, 1.5 बोसोरबो गैला। ओंखायनो जों दाबि खालामबावदों जोंनि डेलिगेट्सआ 3 नम्बराव जों दाबि खालामदों खम समनि गेजेराव बे 2006नि जानाय फरेस्ट रिकगनिशन फरेस्ट राइट एक्ट इन लेटार एन्ड स्पिरिट इमप्लिमेन्ट जानांगौ। बेनि प्रसेसखौ फोजोबनांगौ। आरो लोगोसे बे ओनसोलाव आसामनि फ्राय जायगायाव जाजोब्बाय। बे ओनसोलाव इलेक्ट्रिफिकेसन जायाखै। बेखौ जों रेजुलेसन लादों। इलेक्ट्रिफिकेसन थाबनो खालामनांगौ। बे लोगोसे जोङो बेखौबो बुंदों आसामनि जानाखि फ्लाड एन्ड इर'सन प्रब्लेम बेखौ पार्मानेन्टलि समाधान खालामनांगौ। जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारखौ जोङो दाबि दैखांदों। थांनाय बोसोराव जोङो वाटार रिसर्सनि जानाय इउनियन गभर्नमेन्टनि मिनिस्टार बिथांखौ लोगो हमदों जोङो पार्लामेन्ट हाउसआव बिथांखौ लोगो हमदों। बेनिफ्राय जोङो बुंदों जे फ्लाड आरो इर'सन प्रब्लेमखौ पार्मानेन्टलि सल्भ खालामनांगौ। जों बेखौ मोनसे रेजुलेसन लादों। बेजों लोगोसे XBLTनि जानाखि रां होगोन होनना बुंनाय बिथांमोननो जानाखि रिलिफ एन्ड प्रपार माने रिहेबिलिटेसननि मेजर बेखौ थाबै होनांगौ होनना बुंदों। जोंनो फोरमायदों आसाम गभर्नमेन्टआ, BTC सरकारा फोरमायदों। ओंखायनो बेखौ खम समनि गेजेराव होनांगौ होननानै जों बुंदों। जोंनि थांखिया बिदिनो जोंनि
8, 9, 10 जानुवारिनि गेजेराव जोंनि डेलिगेट्सआ 21 जिल्ला कमिटिनिफ्राय बाहागो लाफैनाय डेलिगेट्सआ 1400नि प्लास लोगोसे जोंहा अबजारभार दङ कालचारेल ट्रप्स दङ कालचारेल ट्रप्स अबजारभार डेलिगेट्स बेखौ लानानै जोङो 2000निख्रुइबो बुरजा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बाहागो लादों ओंखायनो जों आसा खालामो मैया मोनसे जर'खा गेवलां मेल स्पेशल अपेन सेसन मैया जादों बेवहाय चिफ गेस्ट हिसाबै हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बाहागो लादों बिथाङा माखासे खोथा आसामनि बर' समस्या लोगोसे बिटिसिनि बायजोआव थानाय जानो ससिय' इक'नमिक जानो पलिटिकेल हप्स एन्ड एसपाइरेसन आरो जोंनि क्रिएसन अफ बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बागै बिथाङा स्पष्ट खालामनो हादों खम समनि गेजेराव बेयो जाहैसिगोन बेफोरनो जोंनि थांखिया आरो बेनिफ्राय मैया राजीव गान्धी इउनिभार्सिटि इटानगर अरुणाचल प्रदेशनि बिथाङा जोंनि गेजेराव फैदों जोंनि अबस्थाखौ जों जे अबस्थायाव दङ जोंनि सामाजिक भाबै जों जाबादि दङ जोंनि शिक्षा बेबस्था जाबादि दङ बिथाङा मोनसे मोजां खोथा बुंलांदों बिथाङा मोनसे दुखु फोरमायदों दिनैनि दिनावबो बेबायदि माने अबस्था थायो होननानै ओंखायनो बिथाङा माखासे इनिसियेटिभ लानो हादों बिथाङा जाहैबाय साकेत खुशवाहा बिथाङा फैदों राजीव गान्धी इउनिभार्सिटिनि जोंनि सबिनिर लेखाखौ बिथाङा बेखेवना होदों बेजों लोगोसे दिनै अपेन मिटिं 10थि बोसोरसालिया जथुम्मानि जोंनि इउबिपिनि अपेन मिटिङाव जों मिथिनो मोन्दों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फैगासिनो दङ फैसिगोन इतिमध्य मा होनो जोंनि बर' एमपि बिश्वजित दैमारि बिथाङा सफैबाय जोंनि बर' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा सफैबाय बेजों लोगोसे धेकियाजुलिनि रिसिपसननि प्रेसिडेन्ट धेकियाजुलिनि एमएलए अशोक सिंघाल बिथाङा सफैबाय मिथिनो मोन्दों माननीय प्रधान बरुवा बिथाङाबो सफैबाय आरो गोबां गुवाहाटीनिफ्राय आसामनि मन्त्रि एमएलए एमपि बिथांमोना सफैगासिनो दङ आं सानो 6थि बोसोरसालिनि जथुम्माया नैबे रौनिया फोथाराव खुंनाया जोङो मोनसे ग्रेन्ड साक्सेस होननानै जोङो फोसावनो